फिसाजोआथ' दा नागिरबाबो जों मोनाखै नालाय जेनेबा अननानै सोरनावबाफोर दंबायोबा बिदिनो स्कुलाव होनाय नाम्बाराव माने फन हरनानै खोन्थाहरदो बिथिंजाय न'सिम फैनो हाथों आरो बे गोमानाय आइजोनि 20 बोसोर हाबगासिनो दङ दा ओमफ्राय आरो बिदिनो लामानि ओमफ्राय जोंनो अननानै दासिम जेनेबा नागिरबाय खाथि खालायाव बिराद नागिरबाय आवगोलथ' खाथि खालायावनो थायोमोन नागिरनानै मोनो लाबोयो फैफिननो थायो बिदिनो मास मोननै मोनथामसो थायो थांफिनो बेफोरबायदि आरो नाया नङा जोङो डाक्टारनावबो मेन्टेलावबो लांदोंमोन मेन्टेलाव लांनायावबो ओमफ्राय मेन्टेल नङा गाव मोजांसो रायलायो नालाय बिदिनो सम टाइम बिदिनो मालाबा मास जाफैलाबायो खारलाबायो बिदिनो फैसा थाङो आरो बेबायदि जानानै दा थांनायानो थांनाय फैयाखै आरो मास मोननैयानो जाबाय आरो दा थ' नंगौ दिनैनि थारिखआव बड'लेण्ड बुब्लिनि सिमां नैबे 1 नं फाख्रिगुरिनि आफादगिरि जानानै बड'लेण्ड बुब्लिखौ गोजोननाय बावहरनानै आं बे न'खरनि जानानै फंनैसो खावलायहरनो सानदों बे न'खरनि सासे हिन्जावसा बे न'खराव सासे हिन्जावसा दंमोन बे हिन्जावसाया माने दा बे न'खरनिफ्राय गोमानानै दङ जोङो नागिरदोंमोन नागिरबाबो मोनाखै दा बे गथ'आ बहा दं जों खबरखौ मोननाय जायाखै बे हिसाबैनो दिनै जोङो नैबे मिडियाखौ लानाय जादों बे मिडियानि गेजेराव जों खावलायहरनाय जायो जे आङो आफादगिरि जानानै बे गामिनि बे गथ'आ बबेबाफोर सोरनिबा न'आव दङब्ला जोंहा नैबे स्क्रिनाव होनाय नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै खोन्थाबा मोजां जायो आरो बेजों लोगोसे बे गथ'खौ जोङो गेजेराव माने खारबाय थायो होननानै जोङो अलरेडि जोङो मोनथियो बे गामिनि आफादगिरि जानानै आङो बिदिनो खनथाम खनब्रैसोआ खारबाय खिन्थु सिगां खारनायाव फैबाय थादोंमोन दायो खिन्थु अलरेडि माने मास मोननैयानो जाबाय बियो फैफिनासै दा बेनि थाखाय आङो आफादगिरि जानानै रायजो राजानिसिम खावलायहरदों बबेबाफोर सोरनिबा न'खराव दंहैबायोबा बे गथ'खौ माने गाहायाव स्क्रिनाव होनाय नाम्बाराव खोन्थाहरनो थाखाय आं गासिबो रायजो राजाफोरखौ खावलायहरनाय थाबाय। हिन्जावसायादि खारबाय थायो बे माबाफोरनि थाखाय मानि थाखाय खारबाय थायो जेनेबा? थ' बेथ' जोङो खोनादों जेनेबा गथ'आ सिगाङाव मेरिजबो जाबायमोन अलरेडि दा बे गथ'आ माने मेन्टेलि एसे लस दङ माने गेजेर गेजेर माने बिदिनो जाखाङोब्ला गथ'आ माने न'आवबो रावनोबो न'खरावबो खोन्थाया हारसिंनो माने आनज्रायलाङो आरो बबेथिं थाङो माने रावबो जेबो फात्ता मोना आरो गामिनि मानसियाबो मोनथिया बेबायदि समाव माने बियो खारो आरो माने गेजेर गेजेर माने मानसिया बिदिनो माने मेन्टेलि माबा जानानै हारसिंनो खारो आरो गोसोबायदि बेबायदि जादों आरो बे बाराव न'खर फारसे गिदिंनानै फैफिनासै बे बारावथ' गैया माने फ्राय मास मोननैयानो जाबाय गोबां खबर लाबाय जोङो माने रावबो खोन्थानो रोङा आरो बे गथ'नि बिखयै दा बेखौनो जोङो मोनथिनो लुगैदों जे सोरनिबा न'खरफ्राव दंबायबायोबा आङो बे न'खरनि जानानै आरो लोगोसे गामिनि आफादगिरि जानानै सोरनिबा न'खरफ्राव दङब्ला आं रायजोफोरखौ गुरै खावलायहरदों बे गथ'खौ थाबैनो नैबे स्क्रिनाव होनाय नाम्बाराव खोन्थाहरनो थाखाय आङो आफादगिरि जानानै बेखौनो आङो खावलायहरनाय थाबाय। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा BM भकेशनेल इनस्टिट्यूटआव 2025 आरो 26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। HS आरो HSLC उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेशनेलाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS डिप्ल'मा इन मेडिकेल रेकर्ड साइन्स, BSS डिप्ल'मा इन EEG and EMG Technology, BSS Diploma in Critical Care Management, BSS Diploma in Hospital Waste Management, BSS Diploma in Hospital Infection Control and Prevention, BSS Diploma in First Aid and Patient Care, BSS Diploma in Physical Assistant, BSS Diploma in ECG Technician, BSS Diploma in Hospital Administration, BSS Diploma in Hospital Sterilization Technician Assistant, Certificate in Dietitian, Certificate in Old Age Care, Certificate Hospital Housekeeping, Lab Assistant, Pharmacy Assistant, Certificate in Emergency Medical Service, Certificate in Pulmonary Function Test एबा PFT Technician, Certificate in Awareness of HIV/AIDS, Certificate in Anti-Malaria Training आरो लोगोसे Office Management Courses, Computer Courses आरो Communicative and Soft Skill Educationनि कर्सफोरखौ
2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM भकेशनेल इनस्टिट्यूटनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन।